बिबार दं सिखिरि गैया लोगोफोर सिमां दं लोगोसे अनजालि गैफाया बड़ा हरामी हो बेटा लोगोफोर जों दा नै जोहोलावफुरि पार्कआव फैदो माने नावकाता पार्क होनबाथाय बांसिनानो मिथिया आरोना जों दा हाबनो नायदों टिकेट लाखाबाय निया सासेयाव 20 बिबारा बाराखैना माबायाखै दासो बारनाय बारसिगोनसो दासो माबा ओइथि प्रग्रामफोर जाबाथाय बेयावनो जायो मोजां नांदो फैनानै दोङो बेरायनो फैबाय ओरैनो नायलांबाय था बिदिब्ला लोगोफोर जोबोद मोजां आरोना नायनो बेफोर बारजोब्बा मोजां नुगोन ना बिराद मोजां नुगोन बेखौ बार बारनाय सानै साथाम फैबासो गाहाम नाङो नङा होमबा मोजां नाङो हारसिं गाहाम नाङा हारसिंबा मोजां नाङा माने अपोजिट थादेरनांगौ आरो ना लोगोआव बेवहाय नै जिरायनो हायो दंफां दा नुलै उन्दै गथ'फोरनि गेलेनाय बार दिसिङे लोगोफोर नै जोहोलावफुरि पार्कआव फैयोब्ला आरोना जेरावखि जाया पार्कआवनो थांथों मानो बारनाय बिबारखौ दा खा नङा होमबा बिबार बारनायजोंसो समायना थायो अन्नानै बिबारखौ खानो नाङा होनदों आरोना लोगोफोर
फै नोंसोरबो फै फैनानै गोसोखौ एसे रंजाना लाफै